नामखौ जन्म जायैनियाव गोलैदों खेलायाव साथाम आर्टिस्टफोरा एबा एक्ट्रेसफोरा हेल' खुलुमबाय बयखौबो जोङो दा नै नाम्बार 2 लन्टिबारियाव आरोबाव सफैबावबाय आंनि लोगोफोर आंजों फैफानायफोर ओरै सोमखोर ओमफ्राय प्रान्त बसुमतारी आदा कर्नेलियुस वी वान एक्ट्रेस मिथिनो मोनदों नैबे न'खराव दंफैसै होननानै नैबे न'आव जिरायनानै दङनो आलासिया गोबां मानसि जिरायनानै दं ओरैबो नै लोगोफ्राबो ओरै जिरायबाय सेस आलासिफोर गोजा दा ओमफ्राय नै आसल दिनैनि मेन आलासि चिफ गेस्ट हाय बिनानाव औ मेंबाय नामा सफैनानैथ' मेङाखै दा एसे मेंगोनदां मोसाखांबाय अ मोसाब्ला दोंसे मोसानो नागिरदों दिनैलाय दोंनै मोसानोसै दोंनै हेलौ दे अल द बेस्ट ओमफ्राय माने आंबो मोजां मिथिया फुल नाम माने बयबो माने बिदिनो सुदेम सना बे नामा मा नों लानाय ना बिदिनखा बिदिनो जन्मनिफ्रायनो SSR सो ना आंनि नामखौ जन्म जायैनियाव गोलैदों बाबाया दोनदों आरो आदानिया माने थाजिमना ओमफ्राय आदानि माने आंना सिनोनिम्स जानांगौ आरो नामा बिदि सानना दोनदों ओमफ्राय आं बनानै जायाखै मिन्थियाबादि गोल जन्म जागोन नामा ओमफ्राय आवगोलावनो सुदेम दोनदों ओमफ्राय राशि फलावबो मिलायबाय एस लेटारानो जानांगौ ओमफ्राय सुदेम दोनबाय आच्छा ओमफ्राय सनाखौ सोसनदेरबाय थिगानो ओमफ्राय न'थारा महायथाय बिनानाव नोंसिना आंना बाक्सानि मसलपुर ओमफ्राय बोरिमुग गामि बोरिमुग मसलपुरानो ना प्रजेक्ट मोनबेसे लानाय जाखोथाय माबायाव एलबामफोराव एलबाम 7 जाबाय दं 7 जाबाय ना आरो दा अनगोयिं प्रजेक्टफोर दं नामा माबा दं माने दङ आरो ना दं प्रजेक्ट गोदान जानानै दङ लासैनो खामगोन एसे थिगैनो आवगायलांबाय थाथों बेनि थाखायबो अल द बेस्ट बिनानाव ओमफ्राय फोथाराव लोगो मोनसिगोन दा मोसानायखौ जों मोजाङै नायनायसै सोर दे नोंना लोगोफ्रा फैफानायफोरा बे बेस्ट फ्रेन्ड अके हाय मा नाम 17 इयार्स जाबाय रोमै फ्रेन्डशिपा जोंना ओके भेरि गुड फ्रेन्ड क्लोज टाइट फ्रेन्डस ओमफ्राय बेयो बेबो आंनि क्लोज फ्रेन्डानो खिन्थु बारा गोबाव जायाखै लोगो मोननाया आच्छा बेनिबो भिडिअस दं मोननै भिडिअ दं आच्छा दे ररा नोंसोरलाय जोबथा क्लस ना ओरै दंबावो ना इसोरबो दा बिसोरनि हाय साइड डेन्सार्सफोर माने आलासिजों फैफानायफोर दे औ ओमफ्राय ओरै आदा दं नै हाय आदा ओमफ्राय ओरै दंबावो नै आसलफ्रा ओरै जिरायदों दे नै नैबेलाय सिगांनि भिडिअबो नुखाबाय मोगथां इस्लारि फंबाय कमिटिनिनो हार्ड वर्किं मेम्बार नैबेथ' प्रेसिडेन्ट जाहैबाय अर्गानाइजिं प्रेसिडेन्ट जाय बिथांमोननि दैदेननायाव एखे फाटाफाटि खेलाया ओरैबायदि सलिडआव सोलिगासिनो दङ ओमफ्राय नैबेबो दङ नै ओइ मोजाङैनो दं दा खबर माबोरै मोजाङैनो दं अबेनि आलासिखौ होमब्ला लानानै थांनोसै आलासिखौ लांनोसै रेडि खासै औ रेडि हाय लेट्स गो रेडिसै बरिया अल द बेस्ट वान सेकेन्ड हेल' फैदो दा जों ओंखारबाय नै फोथाराव थांनायसै माने आलासिखौबो फोथार फारसे जौस्राङाव माने लानानै थांनायसै आरोखि जों थाबाय फालायसै गोरा मोनो रा माथो गोरा मोनो माथो Tell me what you like. Go! Like
जेरै जोब्बायलै ओरैबो दं हाय खेला नायनो फैदों मोसागोन नामा दे अल दा बेस्ट नोंबो मोसालानो जायोमोन दे आरो ओरैबो दङ नै मोसाखावरिफोर हाय मोजां मोसादो हाय जोंजों हांख्रायजानानै लाबोजानाय जोंनि मिस टीमनिफ्राय गुरै खावलायदों गावनि सिनायथिखौ होनो दा जोंनि गांसे आर'नाइखौ नाजावनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय अननानै आखाइ खबनोबो बिथांनि थाखाय थाजिम रामसियारि सुलान रामसियारि रमै नार्जारि दा बिथांमोना अननानै गुरै खावलायदों गसंदो आरो जोंनि आर'नाइखौ नाजावनानै लागोन रिनाल बिथांखौ फोथाराव ओंखारनायसै आरोखि माने रायजोफोरजों एसे उइस ना काम इन्टारेक्सन ओरैबो दं नै दुलाराय लाइन जाबाय ओरैबो नै Gotta get out of this small town. You took my heart from me. Now you're everywhere I see. Set me free, let me fly. Let me find new kinds of highs. We're just wasting here, waiting for another year. We both know the score. We've been here once before. So many words unspoken. You took my heart, it's already broken. You don't have to wait. I can take the pain. I will surrender. Let me go on the new adventure. On the new adventure. only one selfie photo time selfie garden On the new adventure. आं नोंथांमोननि सिगाङाव रिपिट खालामबावनो हास्थायदों मोजाङै होलायदो फाइनाल खेलायाव साथाम आर्टिस्टफोरा एबा एक्ट्रेसफोरा जोंनि गेजेराव नुजाफैगोन
दा गासै प्रग्रामफ्राथ' जोबजोब्बाय बिराद मोजां पारफरमेन्स खालामबाय जोंना बिनानाव सुदेम सना रामचियारिया ओइ दाथ' थांनायसै बयबो गोजोनलायबाय नोंथांनि पारफरमेन्स पारफेक्ट पारफरमेन्स ओमफ्राय आरो उनाव लोगो मोनबावगोन लोगो मोनगोन बाय होनदो आंनि नायगिरिफोरखौ बाय एन्ड थेंक इउ सो माच मान आरो चेनेलखौ अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम येस आंबो दायो थांनो खालामहैनोसै होमब्ला दे बाय बाय दे बिदाय लाबाय बाय बाय बिदिब्ला बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय जोबजासिम नायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो दा नै सुदेम सना रामचियारि बिनानावखौ मोजां मोनग्राफोरा बेजों फट' लादों सेल्फि लादों बिनि उनाव बियो गावनि न'आव ओंखारलांफिनसिगोन आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर बाय बाय Let me find new kinds of highs. We're just wasting here.